खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्स आं गासैखौबो बरायबाय बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि हसनापुर गामिनि बाथौ थानसालियाव थारैनो बे समाव जोंनि बर'नि फोरबो मागो फोरबोनि थाखाय लाहार फाहार खालामनाय बे सिमेन्ट सानजारि नोगोर हालामनि गासै रायजो राजाफ्रा बे हसनापुर गामिनि बाथौ थानसालि लोगोसे माइ फोथार बेयाव गोबां बिथांमोना बायदि रोखोमनि गोदोनिफ्राय जोङो बर' हारिया माबायदियै बे मागो फोरबोखौ बरायबोदोंमोन मा फालिबोदोंमोन बिनि सायाव बायदि लुनाय माखासे सावगारिफोर नोंथांमोननो दिन्थिगोन दिनै मागो फोरबो होनोब्ला बयनिबो गोसोआव न'खर न'खर रंजानाय बायदि रोखोमनि फिथा सौराय जानाय माइब्रानि जौ बानायनाय बेबायदिनो जोङो गोबां नुनो मोनो थारैनो बे मागो फोरबोआव बयबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आरो गामि गामि सौराय फिथा जालायनाय आरो अनलायनाय बेफोरखौ जों नुबोगासिनो थारैनो बेबायदिनो बे सानजारि नोगोर सिमेन्सापुरनि गोबां सुबुं समाज सिबियारि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै खौसेथिनि नोजोर बोनानै बिथांमोना बे समाव बे हसनापुर गामिनि माइ फोथाराव बिदिनो बर'नि गोदोनि फ्राय सोलिबोनाय बायदि नुथाय सावगारिफोरजों बिथांमोना न' लुदों आरो भेलागुर सावनो भेलागुर होननानै जों मिथियो बे भेलागुरफोरखौ बानायदों फारि फारि जों बे समाव नोंथांमोननो दिन्थिगोन दा बे समाव बिथांमोना मागोनि 1 थारिखै बिथांमोना हसनापुर गामिनि रायजो राजा आरो बिहामजो हानजाया मोसानानै बे मागो फोरबोखौ बरायगोन होननानै जों मिथिदों थारैनो बेयाव बिथांमोना रिहार्सल खालामबाय थानायखौ जों नुनो मोनो केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बेबायदिनो रंजा बाजायै बिथांमोना बर'नि हारिमुनि मागो फोरबोआव मा आयदाजों जों मागोखौ फालिनाय जायो बेबायदिनो जोङो बेलागुर बानायनाय जिगाबनि न' बानायनाय बे हसनापुरनि फैलाव फोथार बे समायना आबाद फोथाराव सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादा बानजायदों होननानै जों मिथिनो मोन्दों थारैनो बे बानायबाय थानाय माखासे नुथाय बेलागुर बायदि न' बेफोरखौ जोङो मिथिगोन बे बेलागुरखौ मानो बानायनाय जायो बिनि सायाव जों माखासे बाथ्राफोर मिथिगोन आरो बे हसनापुरनि समायना थासारिजों बुंफबनाय बे फिसारि फख्रि रुगुङाव थानाय हसनापुर फोथार बायदि बिदिनो बे समायना थासारिजों बुंफबनाय हसनापुर गामिनि रायजो राजाफोरनि मागो बोथोरखौ मागो फोरबोखौ बरायनो मागो फोरबोनि दान्दिसे रंजालायनो अनलायनायखौ फोरमायलायनो बिथांमोना बे समाव ज' गामि नाङै बोराय बुरि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय रंजा बाजा खामानि मावनायखौ नुनो मोन्दों थारैनो जों बयबो मिथिगौ मागो होनोब्ला बयनिबो गोसोआ रंजाखाङो जेरावखि थाया मानो खनसेबाबो न' फारसे नुजाथिफैनो बयबो हास्थायो थिग बेबायदिनो बे सिमेन्ट हालामनि गोबां रायजो राजा आरो दैदेनगिरि बिथांमोना ज' बे समाव रंजा बाजायै देग्लायनि मागो 2022 मायथाइ इंराजि दाननि बे मागोखौ बिथांमोना ज' ग्रोम गोसोनि खोथा फोरमायलायनानै सौराय फिथा माइब्रानि बिदै माथानि बिदै लोंलायनानै हयथ' बर'नि फोरबोखौ फालिगोन थारैनो बे बोथोर जोंनि बर'नि हारिमु होनना मिथिब्ला जों बेखौ मिथिगौ थारैनो बे समाव बेलागुरखौ बानायगासिनो हसनापुर गामिनि मावथि आबादारि बिथांमोना थारैनो बे जिगाबनि नारानि न' जों गोदो नुदोंमोन दाबो बे समाव बिथांमोना बे हयथ' बे नारानि न' गंसे लुनानै माबा मोनसे फोरमायनो सानदों जों बेखौ मिथिनो मोन्दों थारैनो बे समाव बेलागुर लुबाय थानाय गागि बोराय बिथांमोना बे समाव गामिनि ज्येष्ठ सिबिजाथाव गेदेमा बिथांमोना बेलागुर
लुबाय थानायखौ नुदों बेसेबांबा समायना गिदिर मोनसे बेलागुर बे बेलागुरखौ लुबाय थादों गोबां सुबुं गामिनि सुबुं दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे बे समाव बे बेलागुरनि सायाव जों माखासे बाथ्रा मिथिगोन बे बेलागुरखौ मागो फोरबोआव मानो बानायनाय जायो आरो बे बेलागुरखौ मानो सावनाय जायो आरो बबे दिनाव सावगोन थारैनो बे समाव जोङो नैबे बिजोंनि गेजेरजों मिथिनो नाजागोन जोङो बयबो बे हाबाफारिफोरखौ नुबोबाय दं आरो बेलागुर सावनो जोंबो मोनबोदों नाथाय दानि लाइमोनफ्रा बे बेलागुरनि सोमोन्दै मिथिया बेलागुरखौ थारैनो जों मानो सावो गागि बैसोगोरा हसनापुर गामिनि गामि गायसनगिरि होननानै बिथांमोनखौ फोरमायदों गिबि गिबियावनो आदैमोनखौ खुलुमबाय जोंनि चेनेलाव बरायबाय आदैखौ खुलुमबाय जोङो मिथिनो लुगैनाया नोंथांमोननिफ्राय बे बेलागुरनि सायाव बेलागुरखौ जोङो मानो बानायनानै बे 1 थारिख मागोनि 1 थारिख बे थारिखआव सावनाय जायो बेखौ एसे फोरमायनो थाखाय खावलायबाय गोजोन्थों बाथ्राया जाहैबाय जों मानसि माहारिया आबाद मावनानै जाग्राखा बिसेसकै जा बर'फ्रा आबादजोंनो थांना थाबोनाय जिउ खुंबोनाय ओंखायनो बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ जोङो उन्दैनिफ्रायनो नुबोदों दिनैनिफ्राय प्राय 50 बोसोरनि आगोलावनो आंनि आदामोना आदैमोना सावबोदोंमोन आं नुबोदोंमोन आं उन्दैमोन थांफाबायनानै ओरैनो नुदोंमोन बहाय गोदोनि दिनाव बिदिनो सेंग्राफोरा फैनानै माखासे औवा दाननानै बिदिनो नारा हानानै बेलागुरखौ लुदोंमोन जानो हागौ आगोलावबो बिदिनो लुनाय दङमोन ओंखायनो बारा मिथिहरला गोबाव सम जाबोबाय प्राय 50 बोसोरनि उनाव नै दिनैसो बेखौ आराम्भ खालामफिनदो माखासे गेजेराव गोमाना थानाय दोनथ'नाय जादोंमोन दिनै गोसोखांदों माबाफ्रा दानि जाखांबोनाय सेंग्राफ्रा सिख्लाफ्रा बोराय बुरैफ्राबो एसे मोजोम दुंखांदों बेखौ माने बानायनायनिफ्राय बिसोरबो गोजोननाय मोनदों आरो एसे गोसोफोरखौ जांख्रिखांनाय बायदि मोनदों आरोखि बिसोरबो एसे उत्साहजों खामानिफोरखौ मावदों आग बारायनाय नुदों दा बाथ्राया जाहैबाय बे जोंनि बर' हारिफ्रा गोदो हाग्रा बंग्रायाव रायजो जायोमोन बिदिनो फ्राय हाग्रायावनो रायजो जायोमोन हाग्राखौ मोजां मोनोमोन फाख्रिथिजों जों गोरोबनानै ना मै हमनानै जायोमोन बिदिनो रायजो जाबोबाय थादों बिदिनो आबाद मावनायाव न'साफोर लुनानै माखासे समाव माने जा रायजोफोरा अमा मै बेफोरखौ होयो माने मैसो हाग्रानि मोसा जोंनि आबादखौ रैखा खालामनो थाखाय दाउ सखा बेफोरखौ रैखा खालामनो थाखाय बादा लुनानै थायोमोन आरो बे बादाजों लोगोसे आबादखौ मावोमोन लास्टआव नै जोंहा मागो फोरबो फैनाय लोगो लोगो बिदिनो हाग्रा बंग्रानिफ्राय आबादफोरखौ मावनानै मोननाय फिथाइखौ न'आव बोजोबना लांनानै लास्ट टाइमाव जोङो बे नैबे मागो फोरबोखौ बहाय मोजाङै मोनसे माने ना मै जा मोनो बेजों माने जों पार्टि मोनसे जायोमोन आरो जयै आरो गामियैनो लोगो नांनानै सेंग्रा सिख्ला बयबो सेंग्राफोर लोगो बेफोरबायदि जों नुनो मोनबोदों बेबायदि फालिबोनाय थाबोदों आरो एसे मोनना फैदों आं माने लोगो मोनबोदोंमोन आरोखि दे दा बे समाव दानि गेजेर ससेयाव गोमाना थाबाय दिनै नैबेखौ जुदि जों फालिफिननो सानदोंबा मोजांनि बाथ्रा माने आं सानो बेफोरो जिखुनु उत्सब पार्बनफोरा माने एसे बारा जानो नाङा माने जखा थानांगौ लिमिट मोनसे थानांगौ आरोखि बारगा जायोबा माने गाज्रि जालाङो दस्रा नुनायावबो गाज्रि नुयो गथिखे बे बुस्थुफोरा एसे आदर्श थानांगौ आरो समायनाया थानांगौ दा बिदिखौ आं लुबैयो माने दा बेबायदि हाबाफारियाव जों आरो ज्येष्ठ गागि आदै बेखौबो सोंसै बुंनो सानो दा बे हाबाफारिफोरखौ दानि उन्दै जाखांफुनायफ्रा गोसोखांनानै रंजानो नागिरदों बिनि सायाव मा बुंगोन माबायदि गोजोननाय मोन्दों गोदोनि गारबोनाय माखासे बर'नि नेमखान्थिफोरखौ बुरखांफिननो हास्थायदों बेयाव बेसेबां सापर्ट दं आदैया दा जों बे संसाराव जे दिननिफ्राय बर' हारिया जोनोम मोनजेनदों बे समनिफ्रायनो बर'आ बेबायदिनो
मोनबा फोरबो खान्थिनि गेजेरजों फालिनानै जिउ खांबोदों। दा जोंनि बर' समाजनि फोरबो खुंनायानो जाहैबाय गोदो गोदायनिफ्राय नुबोनाय बादिब्ला बा जों मिथिनाय समनिफ्राय मोनबोनाय बादिब्ला जोंनो आबै आबौआ खिन्थालांदों जे बेबायदि बैसागो बोथोर, दैज्लां बोथोर, मेसें बोथोर, गोजां बोथोर आरो इनिफ्राय मागो बोथोर, दुफां बोथोर बा उदां बोथोर, बे मोनबा फोरबोखौ गोदो गोदायनिफ्राय आबै आबौमोना फालिबोदों। दा बेफोर फालिबोनाय फोरबोफोरखौ गेजेर समाव जोङो दोनथ'नाय बादि जादोंमोन एबा बावगारनाय बादि जानानै थादोंमोन। दिनै आथिखाल मुगायाव जोंनि उथिबोनाय सेंग्रा सिख्ला जोंनि समाजनि गेजेराव गोदो गोदाय आबौ आबैमोन फालिबोनाय जिथुनिखि जोबथा फोरबो, बे मागो फोरबो, बे मागो फोरबोआव ओरैबादि सोरहानिबा न'आव ग्रह गति नांना थायो, सोरनिबा जिउआव ओरैबादि सुबुं सुथुरफोरनि साव साफोन बायदि मोदाय मोदोमनि गेजेरजों गब'नानै थाबोयो। दा बैफोर सुबुंफ्रा, बैफोर न'खरा पुस दाननि जोबथा खालि लावखारफोरनो दान हरो। बे लावखारफोरनो न'खर न'खर दान हरनाय जिथुनिखि माइरं, मैगं, ना बेदर, बेफोरखौ बै सानखालि नै गाबोननि सानाव ज' जानानै बेलागुर सावनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय जायो। दा बैसोर हरनायखौनो लावखार ओंखाम होननानै गोदो गोदायनिफ्राय बुंनाय जायो आरो। गोजोननाय थाबाय बे समाव जिहेथु जोंनो बेनि सायाव माखासे खोथा फोरमायबाय। जोबोद गोजोननाय थाबाय। बेलागुरनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय मानो बे फोरबोखौ फालिनाय जायो आरो मागोआव मानो जोङो ज' ज'यै बोथिसे ओंखाम जानाय जायो, बेखौनो होनो लावखार ओंखाम जानाय। दा बेनो जोंनि बर'नि हारिमु। बे समाव जोङो आरो बे हाबाफारिखौ दैदेननाय सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफाद, जोंनि बयनिबो आंगो बे खौसेथि बर' सुबुं आफादा गोबां बे समाव बायदि रोखोमनि जोंनि बर' हारिनि नेम खान्थि गासैबोखौ लाफानानै माखासे समाजाव खामानि मावबोबाय थानायखौ नुदों। दिनै बे मागो फोरबोखौ जोंनि थाबोनाय जारिमिनफोरखौ, थाबोनाय हारिमुफोरखौ बुरखांफिननानै समाजाव माखासे खामानि मावनो थांगासिनो। थारैनो बे समाव दिनै बे हाबाफारिखौबो बिथांमोना दैदेनदों होननानै जों मिथिदों आरो बानजायदों होननानै जों मिथिदों। थारैनो बे समाव सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा दंफैयो। बेखौ सानबैसेनि हाबाफारि आरो बेखौ मा थांखि लानानै बिथांमोना बे हाबाफारिखौ देग्लाय बेबायदि गाजा गोमजायै फालिनो थांनो नागिरदों, बेनि सायाव मा फोरमायो? गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायबाय। बे हाबाफारिनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? गोजोननाय थाबाय। गिबियावनो नोंथांमोननि प्राइम 24 हेडलाइन्ससिम फैबाय थानाय मागो दमासिनि मोजां हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो बिखेखै जोंनि सिमेन्ट सापरि नोगोर, जोंनि सिमेन्ट सापरि हालामनि माखासे गोरों गोराफोरजों सावरायलायनानै एबा जों सिगांनिफ्राय फालिबोबाय थानाय बायदिहाय जों देग्लायबो बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ लाफिननाय जादों। जोंनि बे बेलागुर सावनाया जों सिगांनिफ्रायनो एसे नेमखौ फालिबाय थानाय जादों जोंनि आफाद हिसाबैहाय। गेजेरावहाय जिहेथु कर'ना भाइरासनि थाखाय जोङो बोसोरनै गेप्स खालामनो गोनां जाहैबाय। दा जोङो माखासे जोंनि बर'नि माहारियारि गासैबो आफादफोरजों सावरायलायनानै एबा बिथांमोनखौबो नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायनानै जोङो जिहेथु मागो दमासिनि बेलागुर सावनाय हाबाफारिखौ जों जोनोम गैयैनिफ्रायनो जोंनि गोदोनि आबौ आबैमोनानो फालिबोबाय दंमोन। बे फालिबोनाया गेजेर ससेयाव जोंना जोबस्रांनायनि लामायाव थांबायमोन एबा फालियैखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जोङो जिहेथु इयुन जोलैफोरा, जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा सोलोंनानै जोंनि बे फोरबोखौ गोजौआव जौगालांहोनो हायो। बेनि थाखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा
नि आफादा एबा जोंनि हालामाव थानाय गासैबो माहारियारि आफादफोरा खौसेयै ज' लोगो नांनानै नैबे हाबाफारिखौ फोरबोखौ फालिनो होननानै आखायाव लाफिननाय जादों। बे मागो फोरबो बे मागो फोरबोखौ जोङो बयबो गोसोआ हमथानो हाया रंजायाब्ला थारैनो बेबायदिनो बे हसनापुर गामिनि जितु मागो सिमोन हालामनि गोबां माहारियारि आफाद बा रायजो राजाया ज' ज'यै बे मागोखौ देग्लायनि बोसोरखौ रंजा बाजायै खुंनो थांनो नागिरनाय समाव कर'नाया जोंखौ माखासे बाधाबो होदों थारैनो बेबायदिनो सरकारनि नेम बायदि SOP रुल्स मोनसे होदों थारैनो बिथांमोना देग्लायनि मागोखौ बे नेमखान्थिखौ बारनानै ना बिनि गेजेरजों बिथांमोना मानिनो नागिरदों थारैनो बेनि सायाव जोङो माखासे बाथ्रा मिन्थिगोन बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांनिफ्राय बे समाव नोंथांमोना बेसेबांबा सुबुं अनजिमा थानाय ओनसोलाव बे हाबाफारिखौ लानो नागिरदों दिनै SOP कर'ना भाइरासनि नेमखान्थिखौ नोंथांमोना बोरै फालिगोन बिनि गेजेरजों? आच्चा जोंनि नै दा मागो दमासि फोरबो खुंनो लानाय जि बेलागुर लुनाय बे हाबाफारियाव दा जोंहा जोंनि नै दा देग्लायनि गोदानै जि COVID-19नि मोनसे SOP बेखौ जोंहा जोंनि आसामनि CM बिथां मुस्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जिबायदि SOP होदों गाइडलाइन होदों कभिड प्रट'कलनि थाखाय माबायदि सोलिनांगौ दा जोंबो बे नेम बायदि जोंबो मानिनानै सोलिलांनांगोन दानि जि गोदान SOP होदों जाहा जोंनि हिमन्त CM सारा जोंबो आं दा बेखौ खावलायनो सानदोंदि जोंनि नैबेहाय खमैबाबो 800 एबा 1000सो मानसियाव गेदारिं जागोन दा बेवहाय जि COVID-19नि जि मोनसे SOP फोसावनाय आं बेखौ खावलायनो नागिरदों जोंनि जि बेवहाय जाय बिथांमोना बाहागो लाफैगोन जोंनि कभिडनि नेम निथिनि सायाव जाहाथे बयबो नेम निथिखौ मानिलायनानै सोलिलाङो आरो मोनायाव जोंनो 11 रिंगासिम टाइम होदों जोङो बेफोरबायदिनो नेमखौ मानिनानै जोङो सोलिलांगोन होननानै आंनिफ्राय बुंथिनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बिथांमोना बे जितु जों होखानाय फोसावनाय कर'ना भाइरासनि जितु साग्लोबनायनिफ्राय बारग'नो थाखाय जोंनि रंजानायनिफ्रायबो साबधान जानांगोन गासैबो बिथिंनिफ्राय साबधान जानांगोन थारैनो बेखौ बिथांमोना फोरमायदों थारैनो बे समाव बे हसनापुर गामिनि फैलाव फोथाराव मागो बर'नि फोरबो बे फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो नाजानाय लाहार फाहार खालामनाय बे हाबाफारिफोरखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय मागो होनोब्ला जों सोर थानो हायो थारैनो जेरावखि थाया मानो बयबो हास्थायो गावनि बिसि फिसा आरो न'खरजों मागोनि सौराय फिथा माइब्रानि माथानि गोबां आयदानि जों जानाय लोंनाय बानाय बेफोरखौ बोसोराव खनसे बयबो हास्थायो ज' ज' बयजोंबो अनलायना जानो थारैनो बेबायदिनो बे हसनापुर गामिनि समायना फैलाव फोथाराव बे सिमोन हालामनि गेदेर उन्दै दिनै बे समायना बोथोरजों गोरोबनाय बे हारिनि हारिमुखौ बिथांमोना बेरखांहोनो सानदों थारैनो बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों नैबे थासारिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्स सिबाय बे समायना थासारिनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायबाय आरो प्राइम 24 हेडलाइन्स जानानै मागो फोरबोजों लोगोसे नोंथांमोनखौबो जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स चेनेलनि जानानै नोंथांमोनसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बे समाव जोङो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों।